खबेलियाव अभी मजा आएगा ना भिड़ो berarti lah ये क्या है dah guys menjeng dah Holi खेला आरोखि ना kamu मोजां मोनब्ला like share comment subscribe खालामना ayo nih aku udah buka Abadi nurang komen aku store jawain nang na. Dini ubus tenang le dini na. Good lah pra, khuru bai na good na bai bai chen. Ting na abo mo na. Wow! Beautiful! Yung cái ra mày. Hasim mo ni. Cameraman, रावबो फसे हानाय नंला फंबाय उलिलाय दे देखायलाय रायजोफोरनो जोंना निफ्राय फाग्लाखौ दैजों होआखैना रायजोफोरानो कमेन्टआव खिथावनो दाबाव आरोना लोगोफोर नै जागायजेनबायबो जोंना लोगोफोर आरोना नैबाव जोङो एन'कन्दा मासेदों आरोना जोंना दासो जाहांदों जोंहा दासो रं लायनो नागिरदों टाइमा दायो 1 PM जाबाय आरोना फंबायाखौ लागायजेनग्रोबाय हांगारजों आंथ' दं आरोखि जों दायो हलि लायबावसै आरोना मानि कालारखौ लायबावसै दखानाव बायनानै गामियावनो टाउनाव लायनो रोङासै लोगोफोर जों दायो रं लायनो नागिरदों हलि फंबाय उलि होलाय दे देखायलाय रायजोफोरनो जोंना रोंबायलै बाबुआ दै सुदायनो फुनना हरजाखादों नै रं लायनो थांनाया मा अबस्था जाबोखो नायद' नै लोगोफोर जोंना जखार आरोना जखार Cameraman, Happy Holi. Udah. Nah ini guys mana beri ligrafra आङो फैबाय लेंहरनायखाय दाना नैखौर' नायदो नै ओमफ्राय नै आं फैदोंमोन आरोखि ओमफ्राय आंखौ माबायदि मेंट' खालामजोबदों अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए berarti lah ये क्या है Mega kerja deh कौन है ये लोग कहां से आते हैं kali bhai आङो आराम बेरायनो बिदि खालामलादों चल मानो गिदिरा मा जालायगासिनो गावसो सानै खिंलायगासिनो
आबैखौ खुलुमनानै फुनबाय आरोना लोगोफोर आबै जोंना केमेरामेन फंबाया फुननो लुबैदों आं ओंखारखादों दा नोंसोरजों फुनजानो होनना ओंखारखादों दे दे आंखौसो ज' मोनजोब्बाय मानसिफोरखौ नागिरदों आरोना लोगोफोर दरजा माने थाबाय आरोना नै जोंना एक्ट्रेसआ बागदावलायदों आरोना मादैया गासिखौबो फुनजोबखाबाय नायजोब्रा नों मोखाङा फाग्ला नायै मिजिङा इसकी मौत का मेगनाव मोसेब्ला मेगनाव मोसेब नानि एसे दैजों नङालै iya jamba ओरै खालामनांगौ बिदि खालामो नायदोलै लोगोफोर अबस्था गैला आंखौ फुनफैदो नै आबिर दंबा नोंसिनाव आबिर गैया आबिर गैला जंगल जाबाय नायदो नों अबस्थाया नायलाय जाम्बालै जाबाय Ay, hồi mà lâu anh đang khơi khơi khơi. Này bắt đầu muốn kìa. Không bao giờ chết muốn khơi. Nó cú kia là anh gì mà lại. Ai biết không? Đi không ăn không? Đi không quỳ đâu. Không bao giờ chết. Đó, nó lại. yêu lên Này chẳng có đang ngủ phòng muốn. Ayo, được. Phải đó vậy. Nhìn à? Ừ. आबैया थाबाय थाला आरोना लोगोफोर Ăn lấy vào đó hạ cầu đâu. Không có nhà gì. Thì đó. Chứ không phải nơi hôn nhiều con ra nào không chắc. ayo cameraman saya phone geser nang bayar na Ya, yuk. oh ayo gangster nih जोंना आब'मोना Wow! Beautiful! गोमोहालाय हुल्ले भलि गेलेग्राफ्रा नै जोंना नै सुनै अभी मजा आएगा ना भिड़ो नै नै भिडिअ सिगां उन्दुनो बिलाइनो बाहाय दङ 아니야 그러고 봐 그러고 야 저거 아니 부정하면 이슈면 지나가 이 두 가지 살란 응?
มีเท่าถังพันปะจะไม่ได้จริงเราเพียงเราก็เยอะอายุควรตัวharus Sembunyi. Ayo. Ayo game gila dah. Sungras. Guju dengan kakak langsung. Guju dengan kakak langsung kaya. Ayo mau bikin apa lagi? Ayo. Tor pangtian ini tak kemana bayar na. Pura lah kayak bayar ini suruh driver keluar lagi ber. 5 minutes later. Sudah mau coba lagi. Sudah mau bayar na lagi ber. Nak gari salah ini ya. Awak. Ya lah boleh tidak? Diam lagi lah. Milih memiliki. Milih memiliki juga. Ngakak gue cuma justru nilai, mana nak boleh. Mbak bijin tamar sih nama biu, jadi bah. Mbak muka atau naik kalang, muka bijin tamar bar. Bos saya sih mari bah, iya. Kau bu pos ya kan yang bilang. Nunggu saya selesai, saya bu pos saya ni harus. Pida, dihumur pida. Lah kau. Pura pura kau. Zaro apa jaga? Thode. Koka menjajbai. Hai guys. Nang coba nih. Saya di share na. Kamera nih. Gila. खाने गila nih. खाने खाना nih, खाना senang lar kena. Kasih nih joker muka. Menang. Ayo nih, apa sih? Guys, naik lagi kau. Mafia bukan naik lemon cuma naik bagian ni bay. Hak lah kau. Dui jeng hak benar dui jeng hak. Oh, right we share na jeng. Nek kau mah badi nurang komen aku store mana bay neng tang na. Hamka curah. Right we share na jeng. Jeng na. Yo, indah mau. Hah? Indah mau. Kamera tinggi boy. We share. गाना भाई इंग्लिश का जो मुझे बुरा ना Nek kau komen aku store nda bawa na lagi ber. ओमफ्राय नै देखाय दा गाइस मोन जों दा हलि खेला आरोखि ना खामानि मोजां मोनब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना दाबाव ओइ सार Oke. Habis share na. Đâu jeng. Tuh. Garing karni jeng hai. Holi gila naik puji ber si guys man.
नायलाय नैबेखौथ' खानाय खालायलायनो हायो गिलानाय फैजोबबाय नै दुगैहैनो नागिरदों आंथ' नायजाला नै माबाजोबसै गासिबो मेंख्ल'जोबसै वा रासालदो नायलाय आदै अर्डार जुगा दुगैनो नागिरबाय नै दा गाथोनाव एक सुआव सिगाङावहाय समझ रहे हो ना दुगैनो फैबाय आरो ना लोगोफोर नै जंगल जोब आरो ना फुरा जंगल जोब हाग्रा गेजेराव फैबाय आरो ना जों फैदो दुगैसै भिडिअ ससे जालाजोब्बायलै लोगोफोर नायसाबदो ब्रा बिदि दुगै हिनजाव बादि बारला हरनांगौ हिनजाव बादि दुगैलिपसोरा हौवा जानानैबो मानसिफ्रा होदला हरब्रा खर' बायना गोदोना बायथों Tolak nोंथां मोना दा नायदो 1.5 लाखनि सिनायाव दोनबाय आरो ना दा आं केमेराखौ बिदि थगायो औ सोर माथो boleh guys gila be kalian nunggu gede kupta sibabe seska A few moments later. Dwihung lại ba ai sẽ xin là khát cái này, này minat dari đây này,